तो हेलो लोगोफोर तो नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव माखासे आपडेट लानानै फैदों। तो नैबे आपडेटआ जोंनि बर'फोरनि माखासे गोजाम मुगानि माखासे खान्थिफोर माखासे नेमफोर बैफोर नेमखौ जोंनि बर' हारिफ्रा दासिमबो बाहायबोयो। नाथाय जाय नेमफोरा जोंनि दानि जे निउ जेनेरेशनफोरनि थाखाय बे साबजाथाव बायदि नङा। दा बिनि माखासे गोबां बाथ्रा तो लोगोफोर नैबे आपडेटआनो जागोन सासे हाबा जायालासिनो बालन्दा जानानै थैनाय सुबुंखौ बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो जाय बालन्दा जानानै थैनाय बै मानसिखौ थैयोब्ला थालिर दंफां गायगारो होननानै जों गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौ समनिफ्रायनो जोङो सल' बायदियै आरो गोबां नुबोदोंबो। नाथाय नैबे एसे बेलेग रोखोमनि जागोन जे आं नोंथांमोननो होनो नागिरदों माखासे भिडिअ क्लिप। तो नोंथांमोना गासैखौबो जोबजासिम नायलां फारि फारि गासैखौबो मोनथिजोबगोन। Malamnya haba zadai ni. Sabai na rajakan. Oh, sabai deh. Gitu. Kau tamasa. Orinnya kota pun naik kalah mana kaji? Akaja kalah. Oh, rihai hujan. Di lugu di. Bibar kita. नोंथांमोना नुबाय बेवहाय मा फोरमायदों। तो लोगोफोर नैबे भिडिअखौ नुनानै गोबां मानसिफोरा नैबे भिडिअनि सायाव गोबां कमेन्ट खालामदों। नैबे मोनसे कमेन्टखौ आं स्क्रिनाव होगोन। तो लोगोफोर नैबे कमेन्टआव लिरदों जानला मानला ससियेल मिडियायाव हगारनाय बा बयनिसाय जोबथा नेमानो बा जोबथा आसारानो बर'नियावनो जोब्बाय नामा? जिखौनो गोसो जायो बेखौनो खालामनो हानाय नेमानो बर'नियाव जोबथाबाय नामा? नै बेबायदि कुइसन। तो थारैनो बे गोबां साननो गोनां। थारैनो बेफोरबायदि जुदि सासे थैना थांनाय मानसिखौ माबा गथ'फोर ओंखाम ओंख्रि गेलेनाय गथ'फोर खारनाय बादायनाय माबा मोनसे ओरैनो फावथिना हाबा हुखा खालामनाय गेलेनायफोर बायदि थारमाने बेफोरबायदि सिस्टेमखौ नुयोब्ला ओरैबायदि साननो गोनां जायोदि बेफोर ओरैबायदि मुगैथाव बेफोर माने साबजाथाव नङा। समाजनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय बेफोरबायदि गोजाम खान्थिखौ लानानै जुदि जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो साननाया बे मालाबाबो जाफुंनाय नङा। जाय जोंनि धोरोमखौ मोजां मोनगोनब्लाबो बर' हारिनि जे आंगो धोरोम दङ बेखौ फेहेरनायाव बेखौ गोसार होनायाव बैखौ फेहेरनो थाखाय गोबां मानसि सोसननो बा गुबुनखौ बोजबनो हानाय जानांगोन। जुदि बेफोरबायदि माखासे समाजनि गनायजाथावै गुबुननि नोजोराव मोजां नङै गनायजाथावै जुदि माखासे नेमफोरखौ लाबाय थायोब्ला तो बैफोरबायदि जाय गुबुन हारिया बर'नि धोरोमाव फैनो नागिरो बा बर' हारिखौ मोजां मोननानै बास्लायबोनो नागिरो बैफोरबायदिया माखासे आरजाथावै नेम नितिफोरखौ नुयोब्ला माने गोसोआ डाउन जागोन नार्भास जागोन। बेफोरबायदि नेम थानाय एसेबां लेथ्रा लेथ्रा नेम थानायाव बोरै थांनो मोजां नङा बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारो। दा बेखायनो
जोङो गोदोथ' खोनाबोबाय थालिर गायगारनायखौथ' नुदों, आंबो नुदों, मोगथाङावनो नुदों, गामियावनो नुदों, सासे बालन्दा मानसि थैनायखौ थालिर गायगारदों। नाथाय बेफोरबायदि हाबा होलायनाय, बिनि नाम लानानै माबा मोनसे थालिर दंफाङाव फुजा होलायनाय, बिबार लाइगां होनानै बिदि हाबानि नाम खालामलायनाय बिदि आं नुफेराखै। आं फार्स्ट टाइम बेखौ नुदों। बेखायनो आं कनफिउस जादों। बेनि सायाव गोबां कनफिउसन जानानै नैबे भिडिअखौ बानायदों लोगोफोर। थ' बे जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे गोजाम नेमखान्थिफोर दङ, बेफोरखौ जोङो सोलायनांसिगौ आरो। दा बेफोरखौ लाबाय थायोब्ला जोंनि माखासे मावनांगौ जे जोंनि बर' हारिनि जे धोरोमखौ फेहेरनांगौ, बर' हारिखौ जौगाहोनांगौ, नैफोरबायदिया गोबां उन जालांगोन, गोबां थालांगोन माखासे गाज्रि आसार खान्थिफोरखौ लाबाय थायोब्ला। बेखायनो मडार्न जुगाव निउ जेनेरेसनफोरनो गोदान माखासे गोजाम नितिफोरखौबो लाफानानै बेखौ गोदान मुगायाव माबायदि लांफानांगौ, जे सोलायनाय मुगायाव माबायदि बेखौ लांफानांगौ, माखासे नेमखान्थिफोरखौ बेखौसो जोङो बिजिर माने बाहायनांसिगौ। दा बेफोर जाहैबाय प्रेक्टिकेलि। दा बेफोरखौ नुयोब्ला माखासे जोंनि धोरोमखौ मोजां मोनग्राफ्रा माने मुगैगोन आरो। दा बेफोरबायदि। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबां बाथ्रा मोनथिखागौ। दिनै गाबोननि मुगायाव बयबो बुजिनो गोनां जाजोब्बाय, बयहाबो साननो हानाय माने गोहोआ जाजोब्बाय। दा बेखायनो ग्लबेलाइजेसन, दिनै गोनोखोआरि मुगाफोराव दा बेफोरखौ माने बांद्राय फोथायला आरो। जाय बबेबा थालिर दंफांदों सोरखौबा हाबा होनाय, थैनाय मानसिखौनो बालन्दा मानसि थैब्ला, आच्चा हौवा मानसिया थैबाय, दा हिनजाव मानसिया हाबा जायालासिनो बुरि गनानै थैयो, दा बेखौ मा खालामगोन, सोर माजों हाबा होगोन? नैबेबो गिदिर कुइसन जायो आरो। थ' लोगोफोर, बेखायनो माखासे बेफोरबायदि गोजाम आखुथाइफोरखौ जोंनि बर' हारिफ्रा गारलांनाया मोजां। नांगौबा नेमखौ लाखिनांगौ, सनमानखौ लाखिनानै, आसारखौ लाखिनानै, गोदान मुगानि जे परिस्थितिखौ नायनानै माने बाहायलांनांगौ आरो। दा बेफोरबायदिसो गोबां बाथ्राया आरो। थ' लोगोफोर, नैबे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय। नोंथांमोना बै जाय थालिर दंफांजों सासे थैनाय मानसिखौ हाबा जानायनि सायाव मा बुजिनो मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो जाय रुंसारि जालांबाय बे ब्रादार, बिथांनिसिम आङो आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय दे बिथांनि जिउमाया सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै। थ' नैबे रुंसारि जानाय सुबुंखौ एसे हमदांनो हादों। दा बिथाङा अबथिरा हरखाबै बेफोरबायदि जानानै माने रुंसारि जादों, बेफोरबायदि जाहैदों आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो।